खुलुमनाय बावहरबाय आं बयखौबो आब'मोन आदामोन आदैमोन ओमफ्राय मादैमोन बेनिफ्राय बांद्राय गिदिरसिन जानाय नंला बयबो दा आं बारा टाइम लाला आरो नोंसोरखौ अननानै आं बेखौल' बुंगोन कि गथ'फ्रा जे स्कुलाव फैयो फिउ इम्परटेन्ट खोथाफोरखौ एसे पेरेन्ट ध्यान लानांगौ खालि स्कुलाव फैनानै टिचार्सफोरजों फरायलांनानै सोलोंलांनानै थांबाय न'आव ओमफ्राय नोंसोर मनिटर खालामाबा मनिटर माने नायनाय जुदि नोंसोर नाया ध्यान लाया होनबाथाय गथ'फोरनि प्रग्रेसा हाफ जायो टीचर्स कैन ओनली टीच एंड मॉनिटर बट होम प्रिपरेशन इज रिक्वायर्ड टू ग्रो न'नि प्रिपरेशना नांगौ न'आव पेरेन्ट्सफोर नायनांगौ गथ'फोरा मा लिरबोदों मा फरायबोदों मा फोरोङामोन टीचारा गामानि होमवर्कआ मा खालामदोंना खालामाखै एंड बेफोरनि थाखाय इनवायरनमेंट होनांगौ इनवायरनमेंटा मारै होयो कंड्यूसिव इनवायरनमेंट होनो बेखौ गथ'आ न'आव थानानै फरायनो हादोंना हायाखै जुदि न'आव आलासिफोर फैयो गथ'नि फरायनाय टाइमाव जेनेबा नोंसिनि गथ'फ्रा फरायो 6टानिफ्राय 8टासिम बेलासियाव बे टाइमाव आलासि खुंनो हाया नोंसोरो नांगौबा एसे साइडआव दोन बाट गथ'नि फरायनाया बांसिन इम्परटेन्ट आलासिनिफ्राय मालाबाफोर जुदि बोसोराव खनसे खननैया जेबो नङा बाट सानफ्रामबो जुदि मासाव खननै खनथाम आलासि फैयो ओमफ्राय गथ'नि फरायनाय गाबोन एग्जाम दङ ओमफ्राय बे इनभायरनमेन्टखौ मोनाखै होनबा गथ'आ ग्र' खालामनो हानाय नङा गथ'नि ग्र' खालामनो थाखाय नोंसोरबो बहुत इम्परटेन्ट नोंसिनि कन्ट्रिबिउसना बिराद मास्ट नोंसिनि कन्ट्रिबिउसन थाथारनांगौ होमबासो बे उन्दैफोर जे नायनो मोजां नानिमोन गथ'फोर दं गासिबो होमबासो मोजां ग्र' खालामलांगोन डिसिप्लिन हाउ इज इट इम्परटेन्ट डिसिप्लिन लेट्स यू वॉक इन ए पाथ which is undivided it helps you to look into further horizon discipline a माने इम्परटेन्ट होनबा नोंसोरो बे मानसिखौ गथ'फोरखौ हेल्प खालामो कि लामा मोनसेयावनो सेट खालामनानै थाबायलांनो हाबाय थाथों बे डिसिप्लिननियावबो नोंसिना बहुत इम्परटेन्ट रल मानो होनबा गथ'फ्रा डिसिप्लिनखौ मोनथिया उन्दै समाव दे डोंट नो व्हाट इज रंग एंड व्हाट इज राइट at this age it is very difficult for them to judge कि it is wrong it is right and at that time parents and teacher has to guide them there is no other way you cannot expect them to know that they will be shaped in its own way गथ'फोरखौ साननानै बिदि दोननो हाया कि गावनो रोंलांगोन गावनो देरलांगोन मानो होनबा दा उन्दै समाव बिसोरना साननाया बिराद खम बिसोर मोनथिया कि बे मोजां बे गाज्रि फिउचाराव आं मा खालामनांगौ आंनि प्लेना मा आंनि गोल्सआ मा दा पेरेन्ट्सफोरनि सायावसो बिसोरो आसै सोलोंलाङो बुस्थुफोरखौ मा नुलाङो बेखौनो सोलोंलाङो गथ'फ्रा ओंखायनो आं पेरेन्ट्सफोरखौ गोसो सिंनिफ्राय रिक्वेस्ट खालामबाय पेरेंट्स लोगों को मैं रिक्वेस्ट कर रहा हूँ जिसको बोडो समझ में नहीं आ रहा है कि आप जितना बच्चा सक्सेसफुल है उतना आप भी जिम्मेदार हो क्योंकि आप हो तभी ये बच्चे सक्सेसफुल हो पाएंगे इसलिए आज ये पेरेंट्स डे रखा है आप लोग के लिए सो डेट टू शो योर ग्रेटिट्यूड फ्रॉम द चिल्ड्रेन इसलिए बच्चों ने ये प्यारा सा डांस राइम्स स्मॉल शो जो रखा है नक्शे ठाके दंदंग आप लोग के लिए रखा है सो डेट आप लोग को फील हो कि स्कूल cares for you स्कूल आप लोग को चाहता है they like you they love you actually that's why this parents day has been hosted so I'll just wind up my speech by just saying that the aim should not be small दानिफ्रायनो साननाङा कि आं गाबोन बे जागोन फिसा फिसौ पस्टफोरखौ दा गथ' नालाय साननाया एकदम गोजौ जाथारनांगौ the topmost aim which is possible it should be the aim which has to be instilled by all of you parents दा बे साननायफ्रा कि आंनि गथ'आ बे जानांगौ होननानै सबसे गोजौसिन मा जानो हायो बेखौनो सानफ्रामबो सोबाय थानांगौ कि आंनि फिसालाया इन्जिनियार जागोन आंनि फिसालाया आर्मी अफिसार जागोन आंनि फिसालाया डक्टर जागोन बेफोरखौ दानिफ्रायनो सोलांनांगौ आसैनो बाट बे बुस्थुखौ लामाखौबो देखायलांनांगौ नोंसोरो
Teachers are already doing their job, and this is Parents' Day, so that's why I'm just honored to share these feelings with all the parents, all the dear parents. So please guide your child. Obviously, it is not Bodo, not Rajbongshi, not Raba. It is the Bodo land. We all are staying here. Jeng boybu Bodo land thadeng. Boybu growth janango. Lama pro. Judi 100 জন ইঞ্জিনিয়ার থাবাयो 200 জন ডক্টর থাবাयो 100 জন आर्मी अफिसार 100 জন बे एपीएससी यूपीएससी पास जानाय गथ'फोर ओंखारोबा गोसोफ्रा बिराद मोजां मोनो दा जों बिराद खम टप लेभेलफ्राव मानसिफ्रा we are very less in the top tier jobs, so we have to grow, there is no other way. So I would love to see all the students growing up, and I always come to this school because I really have that connection with the school. I meet Father Edward many times whenever I come. He looks young as always. So thank you all. My all the best to all the lovely students. Do good in life, and my congratulations to the parents for raising their child so wonderfully. Thank you so much.